दासिमबो नायाखै दा प्रिमियार जानो नागिरदों दान्दिसे समनि उनाव नुसिगोन जोबोद एक्साइटेड जानानै दङ ओरैनो आङो टिजारखौ नायदों बेनि उनाव बेनि अफिसियेल ट्रेलारखौ नायदों दा बेखौ नायनानै बे आं सानदों बे सावथुना जोबोद मोनसे बर' हारिनि थाखाय जोंनि न'खर जोंनि समाज आरो जोंनि हारिनि थाखाय हयथ' मोनसे मोजां मोनसे मेसेज बियो होनो हागोन आरो आं सानदों बे सावथुनखौ बयबो बोजबना लागोन आरो बियो आसामनि सोरगिदिं जेराव जेराव बर' सुबुं दङ आरो बर'जों गुबुन हारियाबो हयथ' बेखौ नायनानै जोबोद गोजोनगोन एन्टारटेनमेन्ट मोनगोन आं बे खाथिदों जोङो मिथिगौ दा आथिखालाव जोङो नायदों दा आसाम बा नर्थ इस्टआव जे बर'फ्रा बोसोरसेयाव 30निफ्राय 40 बेबादि सावथुन दिहुननाय जायो दा बे सावथुनफोरखौ दिन्थिनो थाखाय जोंनो नांगौ रोखोमनि जोंनो हल गैया दा बे हलनि थाखाय आङो मिथिगौ जे बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा माखासे बिथाङा इनिशिएटिभ लादों दा जोंबो बेखायनो जाय जाय सुबुंफ्रा जाय बिथांमोना इनभेस्ट खालामनो हायो बिथांमोना जोंनि बर' सावथुनफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनो आजिखालि मोनसे डिजिटाइज माखासे हल बे हलफोरखौ जोंनो लुनानै होनांगौ आरो जाय बिथांमोना दिनै जोंनि माखासे बिजनेसमेन दङ जायफ्रानोखि एसे रां खरसा खालामनो हायो जे बिथांमोना जोंनि बर' हारिमुखौ एसे गोजौआव लांनो थाखाय एबा सावथुन मुलुगखौ एसे गोजौआव लांनो थाखाय जोंनि हलनि प्रयोजन दङ दा जोङो नायदों जे थांनाय समाव जोंनि बर'नि जे सावथुनफोर जों गुवाहाटीनि पिभिआर सिनेपलिस जों बेफोराव नायनो मोनदों नाथाय जोंनि आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दिनैसिमबो जोङो बर' सावथुनखौ नायनो थाखाय थोजासे जोंनि हल गैया दा बे हलखौ लुफुंनो थाखाय जोंनि आसाम सरकार एबा भारत सरकारा एबा बिटिआर सरकारा जेरैबायदि बिथांमोना इनिशिएटिभ लानानै दिनै खामानि मावनायखौ जों खोनादों आरो बियो जायोब्ला गमामायैनो जोंनि बर' सावथुना मोनसे समाव मोजां मोनसे थासारिसिम जों सहैनो हागोन जोंनियावथ' बाजेटआ बिदि फिसा थेवबो जोङो जोंनि हारिमुखौ जौगानो थाखाय बे सावथुनानो जा बा थियेटारानो जा बा जोंनि हारिमुजों लोब्बा थानाय जेसेबां एक्टिभिटिसआ बे एक्टिभिटिसखौ जोंहाबो मोनसे हारिमु बिफान दं हिसाबै जों हारिमुखौ जौगानांगौनि थाखाय जोंनि बर' कसारि वेलफेयार फेमास काउन्सिलनि जोङो बेन्दोङाव जोङो अरायसम बर'नि हारिमुखौ गोजौआव लांनो थाखाय जोंबो माखासे फिसा फिसा हाबाफारि लाबाय थादों आं आसा थिदों जोंनि ओनसोलावबो दिनै बिटिआरनि रेस्ट अफ बिटिआर माखासे जिल्ला दङ बै जिल्लाफ्रावबो गोबां माने बर' सावथुन दिहुनजायो आरो बै सावथुनफोरखौ दिन्थिनो थाखाय जोंबो जोंनि काउन्सिलनि एरियायाव माखासे थासारिखौ जोङो दिहुनना होनो थाखाय जोङो हारिमु बिफाननिफ्राय जोङो नाजागोन